खुलुमबाय। गिबियावनो निमाहा बिनाय जायोदि मैया रासिफलखौ होनो हायैनि थाखाय। मानो होननानै बुङोब्ला मैया कारेन्ट गैयामोन लोगोफोर, बिनि थाखायनो आङो मैयानि दिनाव रासिफलखौ होनो हायाखैमोन। बिनि थाखायनो नायगिरि नोंथांमोना आंखौ निमाहा होगोन होननानै नोंथांमोननिसिम मिजिं थिनाय थाबाय। फैदो दानिया दिनैनि रासिफोरखौ मिथिना लानि। गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै 9 सेप्तेम्बर 2023 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय रासिफोरखौ फरायथिंनो लाबाय। मेष राशि, सोलोंथायाव दावगानो हागोन, थांखि फारसे सौहैगोन, गाहाम सान। वृष राशि, फालांगियाव खहा जासोगोन, नख'राव निदान जानो हागौ, रां-खावरिनि गोनांथि जागोन। मिथुन राशि, नख'राव गोजोन थासारि फैगोन, रंजा-बाजाजों साना बारलांगोन, गोसोखौ गोजोन मोनगोन। कर्कट राशि, देहाया हरखाबै लोरबां जानो हागौ, सानाय-सुनायजों नाख्रेबजागोन, खस्थ' सहायनो नांगोन। सिंह राशि, बेसेन गोसा मुवा-बेसाद बुथुमनानै लानो हागोन, रां-खावरि मोनफुंगोन, फालांगि बिथिङाव जौगागोन। कन्या राशि, थांखि फारसे सौहैनो हागोन, आखाइयाव रां-खावरि फैगोन, धोन बुथुमनानै लानो हागोन। तुला राशि, बेरेखा सान, सिखिरि सुबुंफोरजों नंखाय बदनाम होजागोन, सांग्रां सोलिनाया गाहाम। वृश्चिक राशि, देहाया हरखाबै लोरबां जानो हमगोन, जानो लोंनो हायै जागोन, जेंना-जेंसिजों साना बारलांगोन। धनु राशि, गोजाम लोगोफोरजों जगाजग खालामनो हागोन, दावबायनो मोननो हागौ, गोसोखौ गोजोन मोनगोन। मकर राशि, गोसोनि लुबैनाय साननायफोरा जाफुंगोन, थांखियाव सौहैनो हागोन, गाहाम सान। कुम्भ राशि, नख'राव निदान जानो हागौ, देहाखौ सांग्राङै लाखिनाया गाहाम, गोसोखौ लोरबां मोनगोन। मीन राशि, संसाराव अर जोंगोन, बिसि-फिसायनि गेजेराव दावराव-दावसि जागोन, नख'राव असान्थि जागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांनो थाखाय आनान गसाइनाव आर'ज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।